14 नं चिरांदुवार समष्टियाव इउपिपिएलनि बुथ सन्मिलन हाबाफारि। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारि। आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिया माब्ला खुंफुंजागोन दासिमाव खौरां गैथ'वाब्लाबो उफ्रा बिसायख'थिया थाबैनो खुंफुंजागोनखौ जों बयबो मिथिगौ। बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो गावबागाव राजखान्थि हान्जाफोरा बिसायख'थि देरहानांगौनि थाखाय गोख्रोङै हाबा मावहांनाय एबा गावबागाव हान्जानि सोद्रोमाफोरखौ इनटेकआव लाखिनाय गुबुन हान्जानि सोद्रोमाफोरखौ गावनि हान्जायाव थिसनना लानाय हाबाफारिखौ मावफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनैबो 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलआ सान्थिपुर समबाय समष्टिनि नब्लाङाव गासै गुदि कमिटिनि बिबानगिरि आरो बुथ कमिटिनि बिबानगिरि सोद्रोमाफोरखौ लानानै बुथ सन्मिलन हाबाफारि बानजायनाय जायो, जेराव गाहाय आलासि महरै बाहागो लायो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारिया। जिहेतु जोंहा सिडली एमएलए समष्टिनि बाय इलेक्शना फैगासिनो दं, सेप्तेम्बर दाननि जोबनायथिंहाय जागोन होननानै जोंनि इलेक्शन कमिशननि जे अफिसियेल्सफोर बिथांमोना जोंनि इनफरमेशन हरदों। बिनि थाखायनो जोंहा जे मोनबा एनसिएलए समष्टि दं सिडली समष्टिनि सिङाव, बे मोनबा समष्टियावबो जोंहा बुथ सन्मिलन जादों। जिहेतु दाखालि एमपि इलेक्शननि उनाव जों बुथ कमिटिफोरजों बेबायदि लोगो हमलायनाय सावरायलायनाय जों जाथ'वाखैमोन। बे गायनाय फुनायनि बोथोरबो दङमोन, दा ओंखायनो जोङो दा बुथ सन्मिलन मोनफ्रोमबो समष्टियाव खालामदों। जों खालामबायानो थाखायो, खिन्थु जिहेतु इलेक्शन फैगौ जों दा बेखौहाय आरो थाबसिनै खालामनो थाखाय जों नाजादों। बिनिनो पार्ट हिसाबै दिनै मोनब्रै समष्टि जोंहा निसिमा आरो जोंहा काजलगाव, 13 चिरां आरो 14 चिरांदुवार मोनब्रैबो समष्टियावहाय दिनै बुथ सन्मिलन जादों। मोननै बुथ सन्मिलनाव आं दिनै नुजाथिदों, 13 चिरांनि बुथ सन्मिलन खासिक'त्रायाव आरो नैबेयावहाय जोंहा 14 चिरांदुवारनि जागासिनो दं। बेयाव आं नुजाथिफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिपिएफनि थासारिया दा माबायदि दं? बिपिएफनियाथ' लिडारफ्रानो गासिबो इउपिपिएलआव जइन जाफैजोब्बाय। नोंथांमोना बुंलांबाय सिगांनि मन्थ्रिनिफ्राय लानानै दाखालिबो गोबां बसा एक्सपिएलटिनि बा बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोना फाउन्डेसन डेआवहाय, जोंनि दाखालि बेंटलाव जानाय फाउन्डेसन डेआवहाय बिथांमोना जइन जाफैबाय आरो दा गोबां लाइनाव दङ। जों सम होनो हाथ'वाखै। दा बिपिएफआ मथा मथि जोंनि इउपिपिएलआवहाय जइन जाफैजोब्बायानो। साफा सानै दैदेनगिरिखौ बारहोनानै बांसिन मावथि कर्मीफोर आरो दैदेनगिरिफ्रा बिथांमोना इउपिपिएलआव जइन जाजोबसिगोन आरो जोंनि इउपिपिएलखौहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनाय बिथाङा ओरैबायदि बुंदों इउपिपिएल दोलोआ थरनै अन्थाइ गेदेर अन्थाइनि गेजेराव थानाय मोनसे दोलो, माब्ला जिखुनु जा समावनो बियो गुब्रुसारनो हागौ। गर्जन मुसाहारिया माबायदि मानसि नोंथांमोना मिथिखागौ, आंनिनो बिदा जायो। आन्दलनावहाय ज' जों मावबोनाय बिदा लेङो, आं आंनिफ्राय सिनियरखाय। खिन्थु बिथाङा सासे टुइंकल लिटिल स्टारसोथ', बिटिसिनि टुइंकल लिटिल स्टार। गतिके बिथांनि कमेन्टआव आं होनला। बिथाङा बे खन्थाइखौनो आवरायबाय थानाया मोजां, रायजोफ्रा मोजां मोनगोन। बिथाङा बे टुइंकल लिटिल स्टारखौनो जानानै थाबाय थानांगौ। बाय इलेक्शनाव बेसेबांसो भट लानानै देरहागोन? जोङो दा टारगेट लादों 50,000सो डिफारेन्सआव देरहानो थाखाय दा मोनसे टारगेट जों लादों। नायनि रायजो राजाफ्रा बयबो जोंजोंनो दंजोबो, रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनसे पजिटिभ रेसपन्स होदों। गतिके इलेक्शनखौथ' रायजो राजाफ्रासो देरहाहैयो, रायजो राजाफ्रासो जेनहोयो। गतिके रायजो राजाफ्रा जोंखौ आशीर्बाद होगोन, जोंनि मावनाय हाबानि सायाव बिथांमोना गोजोननाय होगोन। जों जिहेतु बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि लाबोबाय, बड'लेण्ड ओनसोलाव दिनै गिनांगौ जेबो गैला, आर्मि केम्प मोनसेबो गैला, उग्रपन्थी संगठन मोनसेबो गैला। दिनै जोङो गरिब दुखिया रायजो राजानो जों न्याय होनो हादों आरो लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय जोङो जेरै दुरान काप जागासिनो दं जोंहा, बेबायदिनो फुटबलल' नङा गोबां आयदायाव स्पर्ट्सनि आयदायाव जों जौगाहोनो हाबाफारि लादों। बड'फा सुपार 50 मिशननि जोङो इउपिएससि एपिएससि खालामनानै नोंथांमोना नुबाय। थांनाय बोसोराव देग्लायनि बोसोराव जोङो एपिएससियाव 50 जननिफ्राय बांसिन जों एपिएससि माने परिखाखौ पास खालामहोनो हादों आरो जों इउपिएससिनिखौबो मोजां मिजिं खालामगासिनो दं। इउपिएससियावबो जोंनि गथ'फ्रा मोजां माने रिजाल्ट खालामनो हागोन होननानै जोङो लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे बादायलायनायनि मोनसे आबहावा लाबोनो जों नाजागासिनो दं सरकारा। आगोलनि दिनाव सरकारा जेब्लायबो लाइमोनफोरखौहाय हाथियार हमनो थाखाय माने नारसोमदोंमोन, उग्रपन्थी संगठनफ्राव थांनो नारसोमदोंमोन, केम्प बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दाय होदोंमोन, फेग्रा मुवा बेसाद जाहोनानै आन्दाय होदोंमोन। दा जों बे कालचारखौ फोजोबथारनानै लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गोग्गो थासारि लाबोनानै मुलुग
दरबाराव फेर मारिनो हानाय बायदि जों लाइमोन प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दं। नोंथांमोननि बयनिबो हेफाजाब मोनोबा जोंनि मिशनाव जों साक्सेस जागोन।